Hi friends, दिनै आंनि first time face review आरो बुंनायफ्राव मायबाफोर गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय। बयबो मिथिगौ गाबोन से मागो आरो मागोआव जों फिथा जायो, नाथाय मागोनि सानसे साननै सिगांबो फिथाखौ बानायनाय जायो। दिनैनि दिनाव फिथाखौ सावो आरो मोजाङै खोनायाखैब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय, मानो होनबा आङो एक्सट्रा माइक्र'फन इउज खालामाखै। So मायबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा होबानो जाबाय। आरो फिथा बयबो मिथिखागौ, आंबो जादों, जायै जायै फुल जाबाय, स्पेस गैला। So गासैनि थाखायबो हेपि मागो दमासि फोरबोनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय नोंथां आरो नोंथांमोननिसिम, नोंथांमोननि पेरेन्टस बिमा बिफा गासैनिसिमबो मागोनि गोजोन हामलायनाय थाहैबाय। मोजाङै खोनायाखैब्ला जेबो दाय हमनांला, मानो होनबा इनबिल्ट माइक्र'फननिफ्राय खोनादों आरो बे आं माइक्र'फन माने एक्सट्रा बायथ'वाखै, नाथाय थाबैनो बायगोन आरो नोंथांमोननिसिम आनबक्सिंखौ शेयार खालामनानै देखायगोन। हेपि निउ इयार अल अफ इउ गासैनि थाखाय, आरो मागोनि बयबो रंजादों, गोजोनै गोजोनथारो। आरो नेक्स्ट भिडिअनि थाखाय नोंथांमोना साबस्क्राइब खालाम, शेयार खालाम। आं बिदिनो ब्लगनिबो होगोन एबा सर्ट भिडिअबो होगोन आरो आनबक्सिं बेफोरनि भिडिअ होगोन। साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे शेयार खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुना जागौ, जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाबैनो सहैयो। थेंक इउ, बाय।